गसाइगावनि कसुगावआव अंगनारि मावग्रा आरो लोगो मावग्राफोरनि धरना। गावसोरनि मोननांगौ दान बान्थानि थाखाय गोबां आइजोफोरनि होज्रि खावनाय। दिनै आसामनाङैनो अंगनारि मावग्रा आरो हेफाजाबगिरि लोगो मावग्रा आइजोफोरा दान बान्था खुद्रिनानै कसुगाव गथ'सा जौगाखां मावख' लांगोनायाव होज्रिखाव सोरखारनि बेरेखा धरना खालामो। गनायथि बान्था नङा नाथाय दान बान्था नांगौ होननानै सोरखारनि बेरेखा खुद्रिसारदों जौ आइजोफोरा। गावसोरनि मावखुलि बन्द खालामनानै मिरु मावख'गिरिनि लांगोनायाव आसाम सोरखार हाय अजन्ता नियग हाय हिमन्त बिश्व शर्मा हाय जोंनि गनायै नङा दान बान्था नांगौ। जोंनि दाबिया थार दाबि होज्रि खावनानै अख्रां हा मोनसे खालामो आरो सोरखारखौ हुमखि होनानै गावसोरनि दाबिखौ गनायाब्ला थाद'गैयै धरना खालामगोन होननानै फोरमायो। बे हाबाफारिनि थांखियानो जाहैबाय जोंखौ सरकारा थांनाय 3 अक्ट'बरनिफ्रायनो जोङो जोंनि दाबिफोरखौ स्टप खालामनाय जादोंमोन आरो बे दाबिखौ जोङो लागातार जोङो धरना कार्ज'सुचि लादोंमोन गुवाहाटी डिरेक्टर अफिसावहाय। बे डिरेक्टर अफिसा जोंखौ 19 तारिखआव जोङो लागातार 1 मास जोङो धरना होनायनि गेजेरावहाय बिथाङा जोंनि मावथि बिथांमोनखौ नेत्रिफोरखौ लेंहरनानै नोंसोर आन्दलनखौ दिनैनिफ्राय खालामनांला होननानै 19 अक्ट'बरावहाय बिथाङा जोंखौ खोथा होदोंमोन। नोंसोरनो बिसिबां रां नांगौ, बिसिबां माननि नांगौ बेखौ नोंसोरो फुटाप खालामनानै आंनो होजोब आरो बे फुटाप खालामनाय मेम'रेन्डामखौ आङो सरकारनो गथायनाय जागोन बिदि होननानै जोंखौ मोजाङैनो रायलायनायनि गेजेरजों जोंखौ जोंनि आन्दलनखौ दोनथ'होदोंमोन। थिग बेबादिनो 19 तारिखनिफ्राय नेयै जोङो 31 जानुवारिसिम जोङो नेदोंमोन। बे नेनायनि गेजेरावबो जेबो खोथा होयैलाय जोङो 1 तारिख फेब्रुवारिनिफ्राय लागातार नैबे बाजेटआव जायो साननानै थिखांगोन साननानै जोंनि दाबिखौ थिखांगोन साननानै जोङो 12 तारिखसिम लागातार जोङो जिल्लाय गासिबो जिल्लानि डिरेक्टर अफिसनि मोखाङावहाय जिल्लानि जानानै जोङो धरनाखौ 12 तारिखसिम 1 तारिखनिफ्राय 12 तारिखसिम धरना होदोंमोन। खिन्थु बे 12 तारिखआव जोंनो खोथा होनायखौ एसेबो लाखिथारैनि थाखाय जोङो बे बिजेपि सरकारखौ जोङो खुद्रिनाय लाबोदों। बे खुद्रिनायजोंनो जोङो 15 तारिख दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लाफिननो गोनां जादों आरो बे हाबाफारि लाफिननाया जाहैदों जोंनि बे थांखि आरो दाबिखौ जाफुङागौमानि जोङो बे हाबाफारिखौ लागातार थाद'नाय गैयै जोङो आन्दलन खालामगोन होननानै बे थांखिखौ लानाय जादों। नोंसोरनि दाबिफोरा मा? जोंनि दाबिया जोंनो दानि बे अर जोंनाय दामखौ नायनानै जोङो सामान्य मात्र 6,500 आरो 3,400 आरो 3,200 बेखिनि माननिजों जोङो मालाबाबो न'खर सालायनो हाया। बिनि थाखायनो जोङो सरकारनावहाय 12,000 कर्मि आरो 10,000 मिनि कर्मि आरो 7,000 हेल्पारनो जोङो दाबि खालामनाय जादोंमोन। बे दाबिखौनो डिरेक्टर मदि जोंनि डिरेक्टर बिबास मदिया बे जोंनि दाबिखौ मानिनानै थानायलाय जोंबो थाथ'नानै दिनैसिम नेदोंमोन। खिन्थु 12 तारिखआव जोंनि बे दाबिखौ एखेबारे नायखिया खालामदों। बिनि थाखायनो जोङो बिनि बिपरितै जोङो दिनै 15 फेब्रुवारि 15 फेब्रुवारिनिफ्राय लागातार थाथ'नाय गैयै जोङो आन्दलनखौ खालामनो थाखाय जोङो दा सुरु खालामबाय आरो लोगोसे जेसेबां दिनैखि जोंनि बे दाबिखौ मानिया बे दिनैखि जोङो बिदिनो जोंनि बे प्रजेक्टनि मोखाङाव जोङो धरना कार्ज'सुचिखौ लाबाय थानाय जागोन होननानै फोसावदों। आन्दलनजों लोगोसे सेन्टाराबो बन्द थागोन नामा? आन्दलनजों लोगोसे सेन्टाराथ' एखेबारे बन्दखा, पसान बन्द आरो सेन्टार बन्द आरो खालि जोङो प्रजेक्ट अफिसाव बयबो जोंनि कर्मि बान्धबीमोनहा सब समय बे जोंनि दाबिखौ मानियागौ मानि
जोंनि बे धरनायाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायदों। मुवा बेसाद बायदि बायदि जाग्रा मुवा दैथायनायनि सायाव नोंसोरा मुवा बेसाद बायदि बायदि दैथायनायनि सायावथ' जोंनि बे बिटिआरनि एरियायाव गासै 9 जिल्ला दं। बे 9 जिल्लायाव ओरैबायदि खस्थ' जोंनो दख'ना हरदों, दख'नाया गानजाथावै आरो लोगोसे जानाय हरदों साथु जोङो लांनानै जोङो ओरैनो सेन्टाराव दोनहैनो नाङो आरो सेन्टार गैयैफ्रा गासिबो न'आवनो दोननानै थाफिननाङो। मानोना बे जोंनि थाखाय उपयुक्त नङा। दानि जुगावहाय बेबादि साथुखौ मोनामनाय साथुखौ रावबो जाया। बेखायनो जोङो मोजां खाद्य जोङो सरखारनिफ्राय हरजानो लुबैदों आरो जोंनो गासै माखासे जोंनाव सेन्टार गैयै दिनैसिम रिटायार जागुलायलांबाय। दिनैसिम 35 बोसोर 36 बोसोर रिटायार जालायलांबाय। बिथांमोनहा सेन्टार गैया। सेन्टार बिल्डिंखौबो दानि सरकारा मडेल सेन्टार 25 लाखनि सेन्टार हरगासिनो दङ। जेराव दंखायो बावहायनो सेन्टार हरदों। खिन्थु बिथांमोनहा जोंनियावहाय अफिसावबो जेबो कनसेन्ट लायाबालानो, सुपारभाइजारनाव कनसेन्ट लायाबालानो, वार्कारनाव कनसेन्ट लायाबालानो मडेल सेन्टार हरगासिनो दङ। खिन्थु जायहा गैयाथाय गैया। दिनैसिमबो सोरनिबा सिथ्लायाव सोरनिबा लांगानायावहाय सेन्टारखौ खुलिनो बाध्य जादों जोंनि वार्कारफ्रा। बेनिखायनो जोङो खावलायदों मडेल सेन्टारखौ हराबालानो 25 लाखनि बादै 9 सेन्टारखौ फिलआप खालामनो थाखाय आङो रायजो सरकार आरो बिटिसि सरकारखौ आङो खावलायहरबाय।